खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जालायबाय। दिनै फुंबिलिनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रोमबोनि बेबायदि खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबाय। बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिग्रा एबा आथिखाल बिटिआर गोरोबथाखौ लानानै गोबां बाथ्रा रायजोफोरनि गेजेराव गुलुं गुजुं खालामबाय थाग्रा अमर सिंह ब्रह्म आरो दावराव देख्रेबमोनखौ नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गोख्रोंथार बाथ्रा खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, गोबां समाव अमर सिंह ब्रह्म आरो दावराव देख्रेब नार्जारि बिथांमोनहा आथिखालनि बिटिआर गोरोबथाजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादखौ गोबांथार खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुखिबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिखौ नोजोर बोनानैनो मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरिया गोख्रों रावजों बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो अमर सिंह ब्रह्म, दावराव देख्रेब जों लोगोसे सिक्स सिडिउलनि सायाव जायफोरा डक्टरेट दं, PhD गोनां, लोगोसे लिगेल एडभाइजार बयखौबो मोनसे जौसाङाव फैनानै बेनि सायाव मोखांजों मोखां थानानै डिबेट खालामनो राजि होननानैबो बिथाङा बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे लाइभ खौरांगिरिफोरनि गेजेराव फैनानै थारैनो बिटिआर गोरोबथा एबा सिक्स सिडिउलखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा थन्न रिप्लाइ होनो थाखायबो रेडि जानानै दं होननानैबो बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा थारैनो बेफोरबायदि नंखाय प्रपागान्डा लाबोनानै रायजो राजाफोरनि गेजेराव गुलुं गुजुं खालामनायनिफ्राय गोजानाव थानांगौ होननानैबो बुंथिनानै होबावदों। थारैनो बेबायदि बाथ्रा बुंबाय थायोब्ला रायजो राजाफ्रा कनफिउजन जागोन एबा गोबां बेले बेजेया अज'ब्लाबो सोलिबाय थागोन होननानैबो बुंथिनानै होबावनायखौ नुनो मोननाय जादों। क'क्राझार CJM कर्टनि बिजिरनायाव दिनै जोबथा बिजिरनाया जानानै थांबाय, जेराव बडलेण्ड बुब्लि, बडलेण्ड रादाब आरो EM राकेश ब्रह्म बिथांमोनहा अरायसमनि थाखाय उदां जाबाय। बाथ्राखौ बुंथिनानै होदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय 2022 मायथाइयावनो बडलेण्ड बुब्लि, बडलेण्ड रादाब आरो राकेश ब्रह्म बिथांखौ BPFनि दैदेनगिरि अमर सिंह ब्रह्मआ मोनसे समाव केस होनाय जादोंमोन। लोगोसे बेबायदि केसनि थाखायनो बडलेण्ड बुब्लि आरो केस होजानाय बिथांमोनहा गोबाव समनिफ्रायनो बेबायदिनो कर्टआव थांबाय थानो गोनां जादोंमोन। नंगौ, बेबायदिनो मैया जोबथा क'क्राझारनि CJM कर्टआ बिजिरनायखौ होनाय जायो एबा रायखौ होनाय जादोंमोन, जेराव बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो नंखाय फाव फान्दायनानै कर्टआव केस होदोंमोन, जायनि थाखाय बिथांमोनहा दिनै CJMनि बिजिरनायाव अरायसमनि थाखाय उदां जाबाय होननानै बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे खौरां बिजोंफोरखौ बेबायदि केस होबाय थानाया थिग नङा होननानैबो बुंथिनानै होनाय जादों। लोगोसे राजखान्थिनि जाथाय बाथ्राफोरखौ लानानै बेबायदि केस होलायबाय थानायाबो थिग नङा होननानैबो राकेश ब्रह्म बिथाङा बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। देहा फाहामगिरिनि घैलु आखुआवनो सासे फरायसुलानि जिउ खहा। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया खौरां बिजोंनि गेजेरजों गोबांथार गोसारबाय थानाय जादोंमोन जेराव बडलेण्ड इउनिभार्सिटिनि MCA डिपार्टमेन्टआव फरायबाय थाग्रा सासे राम्य काश्यप बसुमतारी मुंनि फरायसाया दाखालि थांनाय मोनायाव मोनसे गारिनि जाब्रबथायजों जोखोम जानो गोनां जादोंमोन, जेराव बिथांखौ देहा फाहामथायनि थाखाय RNB सिभिल हस्पिटाल क'क्राझाराव थिसननाय जादोंमोनब्लाबो नाथाय माखासे देहा फाहामगिरिफोरा बिथांखौ जोबोद गोब्राबै नायाखै एबा घैलु आखुनि थाखायनो बिथां राम्य काश्यप बसुमतारी बिथाङा गावनि जिउखौ फोजोबनानै लानो गोनां जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मिथिनो मोननाय बायदिब्ला राम्य काश्यप बसुमतारीखौ थारैनो डक्टर रामातुल्लाह आइ आमिन मुंनि देहा फाहामगिरिया नायदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों, जेराव गोबांथार रायजो राजा आरो न'खरनि सोद्रोमा लोगोसे बडलेण्ड इउनिभार्सिटिनि फरायसा बिथांमोनहा अजद होनाय बायदिब्ला थारैनो देहा फाहामगिरिनि घैलु आखुआवनो बिथां राम्य काश्यप बसुमतारीया जिउ गोमानो गोनां जादों होनना मिथिनो मोननाय जादों, जेराव बडलेण्ड इउनिभार्सिटिनि गाहाय नेहाथारिजों लोगोसे गोबां गुबुन गुबुन फरायसा बिथांमोनहा देहा फाहामसालियाव खौरां लाहैनानै थारैनो देहा फाहामगिरि रामातुल्लाह आइ आमिन बिथांखौ बे RNB सिभिल हस्पिटालनिफ्राय बोखारनांगौ होननानैबो दाबि दैखांनायखौ नुनो मोननाय जादों। तामुलपुराव BJP राजखान्थि दोलोनि मोनसे गेदेरथार सुबुंगौमा गासै 160निबो गुबुन गुबुन दोलो आफादफोरनिफ्राय BJP दोलोआव जयनिं जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव फैबाय थानाय 2024 मायथाइयाव जानो गोनां MP बिसायख'थिखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा
गावबा गाव राजखान्थि दोलो आफादफोरखौ राफोद खालामनांगौखौ नोजोर बोनानै बेबायदिनो गावबा गाव राजखान्थि आफादफोराव जयनिं जाहोबाय थानायखौ मिथिनो मोननाय जादों। थारैनो मैयाबो बिजेपि राजखान्थि दोलो आफादा गुबुन गुबुन समाव जयनिं हाबाफारिफोर एबा सुबुंगमाफोर लानाय बायदिनो मैयाबो आरोबाव तामुलपुराव बे जयनिं हाबाफारिखौ लानाय जादों, जेराव सुबुंगमानि गेजेरजोंनो गासै 160निबो बांसिन गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय बिजेपि राजखान्थि दोलोआव जयनिं जादों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे फैबाय थानाय 2024 मायथाइनि एमपि बिसायख'थियाव थारैनो मित्र ज'ट बायदियैनो एमपिखौ देरहाजोबनो हागोन होननानैबो गोबां दैदेनगिरि बिथांमोनहा खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। बिपिएफ राजखान्थि दोलोआ 1,50,000 थाबथागोन बाथ्राखौ बुंदों इउजि ब्रह्म बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला फैबाय थानाय 2024 मायथाइयाव जानो गोनां एमपि बिसायख'थिखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा गावबा गाव राजखान्थि दोलो आफादफोरखौ राफोद खालामनांगौखौ नोजोर बोनानै बेबायदिनो गुबुन गुबुन समाव मेल मिटिं लाबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो इउपिपिएल राजखान्थि दोलोआबो मोनसे बेबायदिनो मेल लानानै आथिखालाव आसामनि मन्त्रि इउजि ब्रह्म बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनाय बायदिब्ला थारैनो एमपि बिसायख'थियाव मित्र ज'टनि दोलोआनो देरहागोन आरो इउपिपिएल राजखान्थि दोलोनिफ्रायनो बेयावनो बिजाथिया थागोन। नाथाय बिजाथिखौ लानानै इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जेबो गोनो गोथो हेंथा हेंथि सानलायनाय गैया। जायनो बिजाथिखौ होगोन बेनो गनायनानै लागोन आरो जायखौ बिजाथि होयो बेनो मित्र ज'ट एबा इउपिपिएलआ देरहानाया रोखा होननानै बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे आरो बिपिएफ राजखान्थि दोलोआ थारैनो 1,50,000 भटआवनो थाबथागोन होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होबावनायखौ नुनो मोननाय जादों।